Alfred. Oh. Black cobra ya खामानि होमारदों ना? मा होनबावनांगौ? औ होनदों 100%. नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय. ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ? सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय. ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय. ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो. ब्लेक कब्रा जिन्दाबाद. जिन्दाबाद. थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम. बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा. वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहाना. जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि. ओइ खोनाबाय दा? लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो बे भिडिअआ मानि सायाव बुंनाय जादों आरो बे भिडिअआवहाय मानि बागै फोरमायनाय जादों नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिजोबखाबाय। दायो बे भिडिअआनो ससियेल मिडियायाव गोबाङै गोसारनायखौ नुनो मोनदों। लोगोसेनो बे भिडिअनि सायाव गोबांथारानो बायदिसिना बुंनायखौबो नुनो मोननाय जादों आरोना। लोगोफोर दायो बे भिडिअआवहाय आलफ्रेड आदा बिथांजों भिडिअ खालामफाग्रा सासे आइजोआ गावसोरखौ बायदिसिना बुंनायनि सायाव बिथाङा लाइभ फैनानै भिडिअनि गेजेरजों सरासनस्रा खेंफोरथि होनानै होबाय। आलफ्रेडजों माबोरैहाय बे भिडिअखौ बानायनो मोनखो आरो बबेयाव बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन बेनि सायाव गासैबो क्लियारिफिकेसनखौ होनानै होबाय। नोंथांमोननो बिथांजोआ मा फोरमायखो बेनि भिडिअखौनो ससे दिन्थिनानै होनोसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दासो माबा भिडिअ नायना मिनिखांबाय आं। भिडिअखौ नायनानै जोबोर इन्टारेस्टिं मोनथारदों नामा नोंसोरलाय? मिनिखांबावबाय नामा नोंसोर भिडिअखौ नायनानै? मोजां थुलुंगा निजिरा हटस्पट लाथ'लायबाय आं नायफ्रांबाय थायो मा आपडेट जाखो सानना फाग्लासो दसेनो मा जायो। माथो होनबावनो मानसिफोरखौलाय मालाय आंनि भिडिअसखौहाय ससेखौ खावनानै ससे हगारनानै मालाय बिराद भिउस मोननानै दंबावोसो। मा होनो आलफ्रेडनिफ्राय ब्लेक कब्राबो लाबोफायासै नामा आब'? नाङालै आंनो ब्लेक कब्राखौ नाङा। ब्लेक कब्राखौलाय मानो नांगौ आंलाय? आं हौवा नङाना, हौवाफोरनोसो नांगौ दा। भिडिअआ डेन्जार मोनलै जोबोर मिनिबाय आं। मिनिखागोन बयबो मिनिथाव खालामबाय नालाय। अलप सादेन जादों आरोना लोगो मोनहैनानै। माने आलफ्रेडआ आंनि हाजबेन्डनि लोगो नालाय सिगांनिफ्रायनो जोङो फेमिलिसो ट्रिप बेरायहैदोंमोन। ओमफ्राय हलि मुलि रेसर्टआवहाय बोरै हाबफैखो जोंबो फेमिलि बेदर अरखानानै जाबोनो होननानै। दाना बेयावनो लोगो मोनबाय, मालाय गावनि फुराना लोगोखौ लोगो मोनबाय। भिडिअ खालामबाय आंहाबो हगारबाय। डेन्जार मोजां माबा जाबाय। ओमफ्राय जेबो नङा, आं जेबो सानाखै, मानो होनबा आंजों लोगोसे आंनि हाजबेन्डआनो दंफायोमोन नालाय, ओंखायनो जेबो सानाखै आं। रिंकि एक्ट्रेस बादि नुथारो नोंखौ। बयबो होनो आगै आंखौ रिंकि एक्ट्रेस बायदि नुयो होननानै, खिन्थु मिन्थिला। सन्दुबि बिटिवाइ हाय आब' माबोरै दं? आं मोजाङैनो दं आगै, मोजाङैनो दङ। माबादि भिडिअ जाखो? आंनि मा होनो मिजिं गयारि, आंनि भिडिअआव थांनानै नाय आगै। आं मानि मैया बेलासियाव ब्लग भिडिअ होदोंमोन नालाय, जोङो फेमिलि बेरायहैदोंमोन ना, थ्रि कापोल बेरायहैदोंमोन जोङो, जरा बोराय बुरि बेरायहैदोंमोन जोङो। दाना बेयावनो आंनि हाजबेन्डनि लोगो आलफ्रेडखौ लोगो मोनदों हलि मलि धाबायाव। दा बेयावनो मोनसे फिसा भिडिअ लानाय जादों आङो ससे, माने आंबो लोगो मोनफेराखैमोन नालाय, मैया लोगो मोनबाय, भिडिअ लाबाय। दाना हनै माबा माबि होननानै मानसिफ्रा दस्रा सानगासिनो दं।
एनिवे आं जेबो साना मानोबा आंनि हिर'आनो आंजों लोगोसे दंफाखायोमोन नालाय ओंखायनो आं जेबो सानाखै आरो आं हारसिङै बेबायदि खामानि मावहैदोंबा आं सानगौमोन धनन्जय बसुमतारी हाबा जाबाय होनबा बाजैया औ नंगौथ' बे मैयानि भिडिअ'आव आंनि हिर'आबो दंफाखायोमोन